जाबाय नै जों सोरनाव फैदों लोगोफोर दा नायलांदोलाय सोर सोर फैदों सोर सोर जमा जादों दिनै जोंहा सानलायनाय दं एसे बाजेट खालामनायनि मिटिं दं नालाय ओंखायनो नायलांदो लोगोफोर सासे आब'नावसो आरोखि बेबो फैबाय तितागुरि भबानिपुरनि बियो रायजोफोर बिराद अमा फिसियो बियो अमानि मोननायाबा बेसेबां जमा जागोनथाय बेनाव ओमफ्राय नै जि जोंनिखौनो सिन्थाय बियो गावनि होननानै लानानै फाननानै जाग्रासो न'लाय नैबे अनला ओंख्रि संनो गोरों बरनाम दाहो लासैनो जों मालायनि मालायनि अमाखौ जि ज' लाबाय जोङो ग्रुपाव माब्रै गाहाम लाजोबदोंथ' बेयो अनला ओंख्रि नारजि ओंख्रि संग्राया नै लाजोबदों बियो मालायनिखौ गावसिनि होननानै लानो लाजा सानजौफु समाव सामब्राम बानलु एवबायहाय लोगोफोर सामब्राम बानलु एवदों लोगोफोर फिसा माबादों नालाय जोंना फिसा सान्दुं नालाय ओंखायनो ज' जालायो मासाव खेबसे लोगोफोर मासाव खेबसे ज' जालायो लिरलायो आरोखि ज' ओरैनो क्रिसमास समाव गाननाय जोमनाय गथ' गथायनि आरो एसे एनै खरसनि थाखाय खस्थ' जायो नालाय बेनिखायनो जोङो 100बाबो 50 थाखाबाबो दोनो लोगोसे नों होननांगौ ना मा होनांगौ आंना जायाखै नै ओंखाम जाथारनांगौ हांगारजोबसै नै नोंहा लोमजायाखै नोंहा अर सायबाय मा जानांगौ बे नोंहा लोमजादोंबाबो गोजांनानैसो लोमजानाय मानसिफ्रा ओंखाम जानो हाया दे दा जानो बेसेबां जायो नायथारगोन आङो दा जानायाव नोंना दाख्लै लोमजानाया गोजांनाय दंमोन ओंखायनो अर खाथियाव थानांदों नोङो आंनाथ' गैला दा ओमफ्राय नै बिसोर लोमजादों होनदों दा बेसेबां जायो बेखौ नायगोन आं लोमजानाथ' ओंखाम जानो हाया ओंखाम र' नायथारगोन आं दा बेदरासो दरसे जायो बेखौ साननानै दोनगोन आङो दरसे सानखा बाजारावबो बारा थांमोना ओहो संग्राफोरा बांसिन जानांगोन संग्राफोरा बांसिन जानांगोन बे संनायफोरना बांसिन गैया सानना होजोबखा अलसिया गोजाथ' बिसोरो लोमजादों होनबावबाय सुनो बानानै ओमफ्राय मैथाखौ होसनसै दा जोंना बिदिनोहाय जालायलायो आरोखि लोगोफोर एसे मालाबा नोंथांमोनाबो बिदिनो ज' जालायलाय इन्टारेस्ट मोनो ग्रुपनि मानसिफोरजों ज' अनलायना थानांगौहाय लोगोफोर जोंनि बिमा आइजोफोर बायनो होसनसिगोन अरजाया मैथाजों नाजों बिराद गोथाव जाखायोसो जाया उनाव फैदों बेखौ लेट फाइन लानोसै बिसोर मावनायबो गैया जानायाव दा बांसिन जाबावगोनसो जोंना हगारदों ओमफ्राय ओरैनो होनबावदों जानायाव बेदरखौथ' गानदाव दादोंखा औ जिबासो थख' हायना जाजोबगोन संनायावबा गैया हायनायावबो जों ओंखायनो दा जोंनि बाहागाव थोरसियाव होग्रोजोब ओमफ्राय नांगौबा गेजेराव गामलायाव दोन होमबासो जासिगोन नङाबाथ' जारलासो जोंहासो इन्टारेस्ट रायलायदों मालाया बुजियाना बुजिनांगौ जोङो ओरैनो इन्टारेस्ट दुनियासो नायो इन्टारेस्टजोंसो जोङो रायलायोहाय लोगोफोर गाज्रि मोननाङा गाज्रिसो आरोखि सोरलाय जाखोमाबायनो ना लोगोजों लोगो जोंना गासिबो इन्टारेस्ट रागा दाजों दे सनाफोर लोखिफोर रागा जोंनो नाङा जोंना बिदिनोसै इन्टारेस्ट खालामो मैथाजों नाजोंआ आयै मासे गोथाव जाखो नाखौ सामब्राम बानलु होफबनानै रुग्रोबाय ओमफ्राय मैथाखौ होसनबाय नै जोङो मैथाखौ दस्रा डिजाइनसो संदों लोगोफोर नाखौ रुग्रोनानै मैथाखौ गांलाब होगोन एग्लियासै आब'नि बेयो ओंखाम संग्राया नै आलदा हारसिं थायो नालाय बेयो जि आराम बनखौनो साजायना दोनदों ओमफ्राय न'आथ' हरैसो बैयावसो रुमा आरोखि मैथा ना नै रन्दै होथ'वाखै रन्दै नायलाय सोरनि मैथा ओंख्रि बिदि नुदों रन्दै ओंखारलायनाय जि गोथावखा हायखांना दोनसै बाहाय हायखांना दोनबाय साराया बे सारायावनो एवगोन बेदर नैबे गिदिराबो आंनि
आयुहाय माइ गिदिर गावहा बासिना लायो नैबे लान्दे लाबदो दाबा आंनि आयु गैला नों मोनथाम मोनजायो नामा हारसिं मोनथाम गाहाम मोनजाया एग्लियाखै गांलाबसो जानो लुगैदों ओरैबायदि गोथाव जाखागोन बोरै हमनो सान्दुंनि थावासो अरनासो गोथाव नों सुखायाखै सुथाय सुजानो हा एफाग्राब अमा दालिलि बिदि थाबाय थाजायो नामा मावा दाङा आंहा लोमजादों एबार गैलाथ' ओंखाम जानो गैला एबार होला दे मिथिबाय एबारनिफ्राय लोमजादों लोमजानाय गोनांफोरखौ आरो सासेया मा होनदों आहा दैदां जाया लोमजादों खिन्थाया दैदां मोनानो खिन्था जानोबो मोना बियो आरो बेनो आखेसिगोन ना बानलु बाथोन देना दोनसनबावदों आंखौ बानलु आखेसिगोन ना दैदां मोना बोरै जानांगौ बियो ओंखायनोथ' जाया दैदां मोनालायनाय र' फैगोन दा जाया दैदां मोनाथाय बे मोनजालाबो खाथियाव दाथारदों लुगैगोन न'आवबो दैदाङाखैदां जागोन आखायानो सिनसिगोन ओमफ्राय नों सुनांगोन होनबाथ' बे सिगोन ना दैदां मोना आहा लोमजादों नोंसो संहरदो सोरबा औ दै होनानै लाबाय नै दानिया गोदौ होथारसै आइ दै बिराद खरसानो बे नै नायलाय दासो फैनानै ओमफ्राय लोमजादों दैदां मोनासो होनबावदांसो ओमफ्राय ओंखामखौ मोनजाया बे बोरै आखाइ जानो लोमजादोंबाबो ओंखामखौ जायो आखाइ सिगोन ना आखाइ सिगोन मोनजानाय नङा माबायदि मानसि होनबा साम' समाथ' नोंसिनिल' मोनजाखागोन बे जों जाग्रोजोबो नोंसिनिल' मोनगोन लोमजादों आहा दैदां मोना होनहरबायबा लांखौ ओंखामखौ मोनजाया आंबो गैयाबो नै अमा सुनो थिनबाय लोमजादों होनफ्लांबाय बेहाबो गैया नोंसोर सानैया दिनै खस्थ' मोननाय नङा गावसोरबो खस्थ' बानलु गोसा होनोसै जों जाजोबसै नङा जों सानैखौ संहोजाया होननायनि होनबाबो नोंसोर गवा जोंहा दैजों सुनानै जागोन होनबाबो नोंसोर गवा दैजों सुनानै जागोन आं नोंनो एसे मोजां गल ब्लादार गारना राखांबाय गोरासिन जाबाय मोखाङा फुसबसिन जाबाय बेमार गारनानै राखांबायसो मानसिया ओंखायनोथ' नोंसोर जानो हायो आंनो हरजोब बयनिफ्रायबो देरसिन जाथारदों आङो आंथ' गिबायसोमोन जोंनि गेजेरनिफ्राय सोरबा दोरोदलांसो नामा दोरोदनो जिउआनो लावबावबायसो जामजोखौनो मोनाखै दोरोदनाय गैया मोनाखै जामा देगोनाखै नोंनावथ' साखिनायनानैसो फोजोबगोन खनायावसो थादों नोङो आं नोंखौ मारैसो खोमानांदों बे नोंखौ नै नोंनाव माबाखौ हेलमेट हमदो नोंसोरो अमा बिबु नङाबा अमा बिराद मोजां जों जानानैसो फोजोबगोन दे ओंखामजों नङा आरो डाबल डाबल जाखाबाय ओंखामनियाथ' ओंखाम आलदा जागोन साखिनायनायनि नै मोनबाय नुबाय मावनो फुरायाबा मावनो फुराया मानसिफ्रा सोंबाव नुबाय उन फैग्राफ्रासो नंमारगौ मानसिफ्रा बारा सोङाहाय बाहाय होदेरबावदों माइरं दसे ओरैनोसो दाजासैहाय उन्दै मानसिफ्रा नङा नोंखौ होनाखै बेसारा ओहो नै बिसोरखौसो होनदां जोंखौलाय नागिरखाया मावा दाङा जाखोमा जानो गिनानै सप्ताबाय थाबाय थोंसे मावा गोलोमबाबो खारा गोलोमबाबो जों सानसेसो थाखादों अगदावनो नागारा सङो नालाय सोलाबथाराखै एबाराव सानसे नायनो होननानै सानखाथारनाय एबाराव जानो होनबाबो संखाया संहाय गैया संनांगौ बोर मोनो बोर औ नोंसिनि बोर होनायखौ नांथाराय आंनो जों होआबाल इसोरा होगोन इसोरासो होयो दाबो नांथारा हायो बे लोमजाग्राफोरनि खामानि मावनो फैनानै दै थिनो मोनानायनि बेरायनायखौ लाया सोरबा दै दांनो मोनानो दै दां मोनानो सोरबा माबानो अमा बेदर जाबावोलाय आरो बेदर मोनजाबावसो नोंसोर लोमजाबा
बेदर जाबासो लोमजागायो नङाबा सेबजाखायो नालाय अमा बिबु लायनानै जाबोदो नोंनि लोमजानायाव ओमफ्राय बिजोंसो बेजोंसो लाखांदो हा अमा बिबु हटेलाव 300 थाखानि इसिनिल' खालामखाजोबदो ओंखाम ओंख्रि माबाखौ रेडि खालामजोबखाबायहाय आं हनै बेखौ थालला फिसा गैखाया जोंना गिदिर जोबखासो नाया गोरलैखौसो मोजां मोनो आंहा आरो जोंहा दहाय गिदिर बासिना दोनखादोंमोन बेखौहाय आरो नोंनि खाथियाव जों जिरायनो होनखादोंमोन आं खर'ल' हर आंनो आयौ खामानि बांद्रायबाय आं मावाहाय एबारनिफ्राय होनलायोसोथ' अरिजिनेल मासनि मबाइल गोथाव नालाय गोथाव ओंखाम गुदुं गोथाव जाखायोथ' मानो मोननै मोननै होखोनाया थोगोन मोननै मोननै होनानै आन्दाज खालामदोंदां मालाय अनेक रोखोमनि जानांगौ ना औ गोथाव जाजोबदों जानाया गोथाव जाजोबदोंना राजाफोरनि नाया नै नालांजाय लाब लाब लामजायो बिराद मोजांखा बेखौनो जानो मोजां मोनखायो आंबो ना लांजाय गोथाव मोनथारो आंनो होथारदों मानसिफ्रा गोथाव होननानै लान्जायखौसो जायोथ' मैथा होबाय आं एसेयाव होनखायो दाख्लि लोमजानायाव खुगाया मोजां मोनदों होननानै सामफ्रामबो मैथा बांगाल गेस जायो मैथा बांगाल जाजाया गेसानो जायोनो सोरहाबा सुगा दंबा गोथाव साहा फुदुंबाय आब'आ ओंखाम जाखांबाय साहा बिबावबाय नै लाल साहा लोंबाय गोथाव लाल साहायाबो गोथाव जाखायो बेनि लाल साहाया रहिलानो बांसिन ना आं लोंखायामोन न'आव बिसोरनो बिदों बायनांगौब्रा बायनायाव नुथारो माथो गोदो आंहाथ' नै खुरख'लायनाय आखान्थिया जालांनाय गोन्द्रि गोन्द्रि जिरायजोबा आंना मोखांनाय जाया बे जिखौनो ला जोमग्राया नै जोंनि सेलेब ग्रुपनि राननायमोन नामा आब' आयौ सेलेब ग्रुप राननायानो माबारा मोनो जोंना जोमग्रा बायनानै माबायो आरो बोसोराव खनसे पार्सनेल माबायावबा पार्सनेलसो गोरोबाबो जानो हागौ मबाइलाव नाहरबावगोन बैयाव इउटुबावल' मोजां गोरों जानानै दे थाब थाब लिरथारदो बेसे बुरजा लिरथारदो फैसा नांगौ फैसा होबाय नोङो